हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै आरोबाव आं बे भिडिअखौ लाबोबावदों नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों थुदो बिदिब्ला सावरायनायखौ स्टार्ट खालामसै आयौ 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 मा घटना बेफोरो लोगोफोर गिथाव बाथाव घटना गोजांस्रिउ जोबनाय घटना जोंनि हादोराव जोंनि रायजोआव जोंनि समाजाव माने मोनसेनि उनाव मोनसे बेफोरबायदि बिराद गिदिर गिदिर घटना गिथाव बाथाव घटनाफ्रा माने जाफ्लायगासिनो दं दा आं नैबे बाक्सायाव जानाय सासे गथ'आ गावनि बिमाखौ माबायदि देथारनानै सिलायावनो सावदोंमोन आरो बे गथ'आ सिगाङावनो बिफाखौ आरोबाव दानथारखांबायनो अब्ला बे भिडिअ क्लिपखौ एसे नायनानै लाग्रोदोलाय लोगोफोर माबायदि गथ' बियो नायबाय नोंना नायाखै नों नायबाय माबायदि जादों घटनाया ओइ आथिंखौल'सो नुदों मोदोमा खामजोबबाय आथा खामना दं नुवाना नायग्राफोरखौ जुरिमा सोर लागायनाय हा आनै प्रेम बिमायासो होदो मानो हा नाख्लायदो नोंलाय माथो खालामनाय आं माबादोंमोन दा माबादोंमोन नों ओंखाम संदो नों देयाखै हा खानायखौलाय मानो दिसिनाय नुबायना लोगोफोर नोंथांमोनहा गावनि असे बिफाखौ बुथारखांनानै बिनि केसआनो दाबो जोबाखैमोननो बे समावनो आरोबाव गावनि बिमाखौ बुथारनानै माने सिलायावनो सावदों लोगोफोर फैदो दानिया मेन टपिकखौ सावरायदिनि लोगोफोर दामानि गोबां गाज्रि गाज्रि जाथायफोर जानाय नुगासिनो दं जेरैहाय दाख्लैसो गोबां माने जाथाय जानानै थांखांबाय जेरैहाय माबानि इन्दरनिफ्राय फैनानै शिलंआव गावनि फिसायखौनो बुथारनाय बेनिफ्राय प्लेन क्रेश जानानै मानसि थैनाय हेलिकप्टार क्रेश जानानै मानसि थैनाय दुखुनांथाव नांथाव घटना बेनिफ्राय आरोबाव दालां बोहैखारलांनानै मानसि थैनाय आरोबाव गोबां दंबावो बेबायदिनो माने गोबां माने दुखुनांथाव घटना जागासिनो दं आरो बेनि गेजेरावनो नै दा आरोबाव बाक्सानि बे सासे मा नाममोन बियो बिमाखौ माने रुवाजों देनानै बुथारनानै सिलायाव गावनो सावदों बेनिफ्राय बियो सिगाङावबो बिफाखौबो बेबायदिनो बुथारदोंमोन होननानै इउटुबारफोरा खिथादों बा रायजोफ्रा खिथादों नुबायना लोगोफोर नोंथांमोनहा गावनि असे बिफाखौ बुथारखांनानै बिनि केसआनो दाबो जोबाखैमोननो बे समावनो आरोबाव गावनि बिमाखौ बुथारनानै माने सिलायावनो सावदों दा बिनि केसआनो जोबाखैमोन सोलिगासिनो दंमोन होननानै बुंदों दा बेखौनो आं बुंनो सानो बे मानसिया नुनायावनो एसे बोरैबाखा माने एबनर्मेल टाइपनि मानसि नुखायो आरोखि माने नर्मेल नङा बेफोर मानसिनि माइन्डआ माने माब्ला समाव मा साननानै मा मावनो हागौ बेखौ बिसोरो जेबो पात्ता मोना बेनिखायनो आंनिब्ला माने बिफाखौ बुथारनाय समावनो बेखौ जेलावनो दोनबाय थायोमोनब्ला हयथ' बिमाया दिनै बेबायदि गोनां जानाय नङामोनबो जानो हायो माने बिफाखौ बुथारखांनायनि उनाव जुदि बेखौ बिनि माइन्डआ बेबायदिनो बा बियो एबनर्मेल टाइपनि मानसि होननानै जुदि मिथिखानायमोनब्ला आरोखि बेबायदि मानसिखौ बख'स्लायस्लाय बख'वालाबानो जेलावनो दोननायानो साबसिन बेबायदि गोबां जाथाय माने खेबसेबो रौतायाव मा जादों माने गावनि बिफाखौनो बुथारदों बेबो गथ'आ एसे एबनर्मेल टाइपनि मानसिमोन दा बेनिफ्राय बिनि सिगाङावबो बियो माने एबनर्मेल टाइपनि बोरैबा जानानै माने
बिफा बिमाखौ बुलाबायनाय आरिनाय बायदिसिना जानानै माबायाव जेलाव सोनानै दोनदोंमोन। बिनिफ्राय बिफाया अननानै बख'ना लाबोदोंमोन। बिनि उनाव गावनो थैनो गोनां जादों बिनि आखायाव। बेफोरबायदि बिराद जाथाय गाज्रि जाथाय आरो दा बे बाक्सायाव जानाय घटनाया बिराद दुखुनांथाव। जेरैहाय बिफाखौ बुथारखांबाय बियो आरोबाव बिमाखौ बुथारबाय। बेनिफ्राय आं सानो बेबायदि मानसिखौ माने जेलावनो दोनबाय थानायानो मोजां। दा जाबाय बिसोरो थैबाबो थांबाबो जेलावनो न'खर बा रायजो राजाया दोननायानो साबसिनसै। मानोना बिदिखौ अननानै लाब गैया। अननानै बख'नानै लाबोगोन आरो बेबायदिनो बिनि आखायाव सोरबा आरोबाव थैनो गोनां जाबावगोन। बेबायदिनो घटना जाबावनोबो हागौ आरो बेनिखायनो गोबां जायगायाव जों नुबोदों बेबायदि घटनाखौ। बेनिफ्राय सोरबा बेफोरबायदि माइन्डनि बेफोरबायदि ब्रेननि मानसिफ्रा मानसि बुथारनोबो गिया आरो बुथारनायनि उनाव मा जागोन बेखौबो बिसोर जेबो साननो रोङा। बेफोरबायदि मानसिखौनो गिनांगौ। दा बे माबायाबोथ' सासे एबनर्मेल टाइपनि होननानैनो बुंनांगोन। जेनेबा माबायावबोथ' बुथारफैनाया गावनि फिसायखौ माने इन्दुरनिफ्राय शिलंआव बुथारफैनाया गावनि फिसायखौ माने नायगार गावनि मेगन सिगाङावनो गावनो बुथारनो होदोंमोन, बुनो थिनदोंमोन आरो थैनायखौबो नायनो हादोंमोन। बेफोर माबायदि आसरित हिनजाव नङा होमबा? आसरित गोसोनि मानसि बे जाय माने खायफा मानसिफ्रा मानसि गोथैखौनो नायनो हाया। गामियाव मानसि थैब्लाबो खायफाया नायनोनो हाया, आंनो नायनो हाबाङा जायो। दा बेफोरबायदि माने गोबां बे रोखोम टाइपनि मानसि थायो आरोखि। बेफोरबायदि मानसिखौ गिनांगौ। दा खोथायाव खोथा आरोबाव रौथायावनो आरोबाव मोनसे घटना जादों। माने फिसायखौनो हिनजावानो बुथारदों आरो एकदम रुवाजोंना सिखाजों देयैनो बुथारथारदों। बेफोरबो आसरित गिनो गोनां हिनजाव। बेफोरबो माने बेखौबो जेलाव लांदोंमोन, दा गबाय खोमा दायो। एक्सुवेलि बेफोरबायदि एसे एबनर्मेल टाइपनि होननानै मिथियोब्ला माने बख'लाबानो माबायाव दोनखानायानो मोजां आरो आंनिबा माबायावनो जेलावनो दोनबाय थाखानायानो मोजां। दा बिसोरबो सानदोंमोन खोमा आरो जेनेबा न'खरनाबो जेनेबा सासेखौ बुथारखांबायब्लाबो अननायबो मोनसे थायोथ'। माने सासेखौ बुथारखांनायनि उनाव हयथ' मोजां जागोन खोमा, बिनिफ्राय सोलायलांगोन खोमा, बेफोरबायदि हयथ' साननानै बख'बायदोंमोनबो जानो हागौ। दा जेलाबो बारा इसेबां माने केस नङाबा, गिदिर केस नङाबा हयथ' बेबायदि लाखिबाय थायाबो जानो हागौ। दा सानै बिफाखौ बुथारखांनायनि उनाव बिमाखौ बुथारबाय जिहेथु आरो मा समाव मा खामानि मावनो हाबावगौ बिनि खुनु गेरेन्टि गैया। न'खरनियानो जा बा माबायानो जा मा होनो रायजो गामिनि मानसिफोरखौनो जा मालाबा बेबायदि मानसिफ्रा खामानिया मावखागोन। बेफोरखौ गिनांगौ आरोखि। गामियाव ओंखायनो लाबोफिननो नाङा आरो माबाफिननो नाङा बेफोरबायदि मानसिखौ। जि जाबाय बेखौ जेलाव दोनबाय थानायानो मोजांसै। दाथ' दुखुनांथाव घटना बेफोरबायदि घटनाखौ माने दानि जुगाव आरोखि नैबे जुगाव माने बिराद खोनायोसै। जेखौ माने बिराद दुखुनांथाव बिराद गिथावना घटना बेफोर जाथायफोरखौ बिराद माने दानिया मानसि बुथारब्लाबो गिनो रोङै जालांबाय। माने नायगार बुथारनो हाग्राबो जालांबाय। दा बेफोरखौनो दाख्लै बे इन्दुरनि घटना शिलंआव जाफैनायखौनो गोसोआनो माने दिनैसिमबो जोङो समखिखाङो। माने माबोरैहाय बे हिनजावा बुथारनो हाखो गावनि फिसायखौ? नायगार सासे हिनजावाव बियो। दा बेफोर खोथाखौनो जोङो एकदम गोसोआ मालायनि घटनाबाबो जानाय घटना देशआव संसाराव नुबाय थादों, ससियेल मिडियायाव नुबाय थादों, संसारा गासिबो मिन्थिदों। बेफोरखौ नुनानै जों बिराद दुखुखा बिराद गिनायखा, मानसिफोरनि सायाव फोथायनो हायै जालांबाय। बेफोरखौ साननानै जोंहा बिराद टेनसनखा। आरो बिनि सायाव नैबे दा आरोबाव नैबे माबाया दानि नैबे बिमाखौ दानथारनाय बा बुथारनानै आरोबाव सिलायाव सावनाय घटनाया आरोबाव जाबावबाय। दा बेनिखायनो आं माने आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोन, माने बेफोरबायदि एबनर्मेल टाइपनि मानसिफोरखौ सोरखौबाफोरबाबो आरोखि माबायाव जेलफ्राव सोयोब्ला जेलावनो थाबाय थाथों, जेलावनो दोनबाय था। अब्लासो माने बेफोरबायदि घटनानिफ्राय रैखा मोननो हागोन। मालाबा जाया होननानैथ' बुंनो हाया, खालामा होननानैथ' बुंनो हाया। दा बेखायनो आङो आंनिबा बे रायजो राजा बा न'खरा बेखौ जेलावनो दोननांसिगौ। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबलायबाय। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबोरै मोनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो
आरो गोदानै सोरबाफोर हाबदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना गालांदो। गोजोन्थों, खुलुमबाय।